हे गाइस आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय। आयदाया जाबाय आसाम पुलिसनि जानानै थांखांनाय सोंथिफोरनि फिननाय लानानै फैदों। आं सिगाङावबो 20 कुइसन लानानै फैदोंमोन आरो दाबो आं 20 कुइसन लानानै फैफिनबावबाय आरो नेक्स्टआव आं मोनसे 20 कुइसननि फिननाय लानानै फैफिनगोन। नेक्स्टनि कुइसना जागोन इंलिश ग्रामार, रिजनिं आरो इंलिशनि सायाव। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। फैदो दाना गोलाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन, भारतनि सेना एबा सान्थ्रिफोरनि स्ल'गाना मा? नोंथांमोना कुइसन नाम्बारखौ सानबाय थानांला, कुइसन नाम्बारखौ आं गावसो होनानै लादों। माने आं गुबुननिफ्रायसो कुइसनखौ कालेक्सन खालामदों नालाय, एग्जामखौथ' आं लिराखै। बेनिखायनो नोंथांमोना कुइसन नाम्बारखौ सानबाय थानांला। आं सिगाङावबो 1-2 बायदियै 20 नाम्बारसिम कुइसन लानानै फैदोंमोन। दिनैबो आङो 1-2 होनानै 20टा कुइसन लानानै फैदों आरो आं नेक्स्ट भिडिअआवबो 20टा कुइसन लानानै फैगोन। फैदो दाना नाम्बार 1 कुइसनाव मा होनो, भारतनि सेना एबा सान्थ्रिफोरनि स्ल'गाना मा? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन जय हिन्द। मानो होनब्ला अपसनाव जय हिन्द होनाय दङमोननो आरो ओरैनोथ' बांसिन जोंहा भारत माता की जय होननानैसो स्ल'गानखौ होनाय नुनो मोनो। नाथाय जोंहा अपसनाव थानाय बायदिसो होनांगोन, नङा होनब्ला? फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव मा होनदों, कलिया भमरा दालाङा बबे मोननै जायगाखौ फोनांजाबदों? अब्ला जोंथ' मिथिखायो नङा बे कलिया भमरा दालाङा बहा दङ? तेजपुराव दङ। बे तेजपुरा बबे जिल्लायाव? सनितपुर। अब्ला जोंहा सनितपुर आरो नगाव बे मोननै जिल्लाखौ मा खालामदों? फोनांजाबदों कलिया भमरा दालाङा। दे दाना नेक्स्ट कुइसन, गाहायाव होनाय बबे जिल्लाया बुरलुंबुथुर दैमानि साहाथिं गैया? अब्ला जोंहा अपसनाव माखासे जिल्लाफोर होनाय दङमोन। ओमफ्राय बिनि गेजेराव जोंहा मा जागोन? राइट एन्सारा गवालपारा जागोन। गवालपाराया जोंहा बुरलुंबुथुर दैमानि साहाथिं गैया, बे खोलाहाथिं दङ। अब्ला जोंहा साहाथिं मा जिल्ला दङ होनोब्ला, जेरै नांजाबनाय दरं जिल्ला, उदालगुरि जिल्ला, बाक्सा, चिरां, बेफोरो जोंहा साहाथिं आरो गवालपाराया खोलाहायाव दंमोन। बेनिखायनो बेयो मा जागोन? राइट एन्सार जागौमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, बनिकान्त काकतिया सोरमोन? अब्ला जोंहा बनिकान्त काकतिया सोरमोन? सासे राव बिगियान एबा फिल'लजिस्ट। बेयो सासे थुनलाइगिरि एबा साहित्य सभानिमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, गार', खासिया आरो जयन्तिया सुबुंनि फोलेरफोरा बांसिन बबे हादरसायाव दङ? अब्ला जोंथ' बेखौ गासिबो मिथिखायो, नङा होमबा? मेघालय हादरसायाव बिसोरो बांसिनै दङ। बिसोरनिनो जायगाखा मेघालया, बिसोरनिनो हादरसा। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, सिगाङावसो जानानै थांनाय अलिम्पिक गेम्सआ बबे हादराव जादोंमोन? अब्ला बारा गोबाव जायाखै, नङा होमबा? जोंहा 2021आवसो जानानै थांदों, माने बेखौ सोंदों। अब्ला जोंहा बियो बहा जादोंमोन? जापाननि टकिय'आव जादोंमोन, नङा होमबा? बेयो 2020आव जानो गोनांमोन। कभिड-19नि थाखाय बेयो जायासै। बेयो 2021आव जाबाय। बबेयाव जादोंमोन? जापान, टकिय'आव। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 7 कुइसन, मेरि कमआ अलिम्पिकआव बेसेबां बान्था मोनदोंमोन? मेरि कमआथ' दिनैसिम मोनसेल' बान्था मोननो हादों। बियो बेसेबां मायथाइयाव मोनदोंमोन? 2012 मायथाइयाव। बियो देग्लाय थांनाय बोसोरावबो बाहागो लादोंमोन, नाथाय बियो देरहानो हायासै। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन मोनसे। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, गाहायाव होनाय बबे धातुआ दैलाव? अब्ला जोंहा बिनि राइट एन्सारा जागोन पारा एबा मार्कारि। बिनि बैग्यानिक एबा बिगियाननि मुङा HG, फुल फर्मआ। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, सोरखौ आसामनि केसुरि होनना मोनथिनाय जायो? बिनि राइट एन्सारा जागोन अम्बिकागिरि रायचौधुरी। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै, आनन्द मठनि लिरगिरिया सोर? बिनि लिरगिरिया जाबाय सुजुगिरिया बंकिम चन्द्र चेटार्जी। नोंथाङा बे 20टा कुइसनाव बेसेबां राइट एन्सार हाखो बयबो खालामलायनानै कमेन्टआव खोन्थाहरलायबानो जाबाय। सिगांनि 20 कुइसनावथ' गोबांफोरानो खालामनो हादों एबा गोबाङानो राइट लिरनो हादोंमोन। बेबायदिनो बे 20 कुइसनावबो सोर बेसेबां राइट एन्सार खालामनो हाखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आरो आं नेक्स्टआवबो 20टा कुइसन लानानै फैबावगोन। बिदिनो आं 20 कुइसनै गासैखौबो लानानै फैजोबगोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, 52थि गियानपीठ बान्था मोनगिरिया सोरमोन? अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन नीलामणि फुकन। नीलामणि फुकना 52थि गियानपीठ बान्थाखौ मोनदोंमोन। बेखौ आङो आंनि भिडिअआव होखादोंमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला हाखादों जानांगौ।
फैदो दानिया नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै बांद्राय फोरमायबाय थायोब्ला भिडिअ गोलाव जालाङो ओंखायनो आं फोरमायबाय थाला राइट एन्सारखौल' बुंलांबाय थानोसै हालदिया सराये बाव धान खाय सोर लिरदोंमोन माने हालदिया सराये बाव धान खायखौ सोर लिरदोंमोन अब्ला बिनि लिरगिरिया जाबाय होमेन बरग'हाइआ बेखौ लिरदोंमोन फैदो दाना नेक्स्ट कुइसन हेन्ड सेनिटाइजाराव मा एसिड थायो हेन्ड सेनिटाइजारावथ' गोबां एसिड थायो नङा होमब्ला थेवब्लाबो मा अपसनाव एलकहल होनायलाय बिनि राइट एन्सारा मा जागोन एलकहल फैदो दाना नेक्स्ट कुइसन 2022 मायथाइनि वर्ल्ड काप फुटबल एबा फिफाया बबेयाव खुंनाय जागोन जोंथ' बेखौ गासिबो मोनथिखादों नङा होमब्ला काटाराव जागोन बियो जोंहा बे मा कारेन्ट एफेयार्सनिफ्राय फैदोंमोन फैदो दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 15 कुइसन गल्डेन सिल्क माखौ बुंनाय जायो गल्डेन सिल्क मुगाखौ बुंनाय जायो आसामनि मुगाखौ जोंहा मुगानि जि गानो नङा होमब्ला बेखौनो मा बुङो गल्डेन सिल्क होननानै बुंनाय जायो नम्बर 16 कुइसन 1 मिलियना बेसेबां जोंथ' बयबो मिथिखायो नङा होमबा 1 मिलियना 10 लाखजों समान बेसेबां 1 मिलियन एबा 1 मिलियनजों समान बेसेबां 10 लाख जोंहा जेरै इउटिउबारफोरा 1 मिलियन 2 मिलियन होननानै बुङो नङा होमबा साबस्क्राइबारफोरखौ बिदिनो मा 1 मिलियन साबस्क्राइबार जायोबा बेसेबां 10 लाख जायो फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नेक्स्ट कुइसना जाबाय माया मरा सत्रनि गायसनगिरिया सोरमोन बिनि गायसनगिरिया जाबाय अनिरुद्धमोन फैदो दाना नेक्स्ट कुइसन साबरमती आश्रमा बबेयाव दङ बियो गुजरातआव दङ साबरमती आश्रमा गुजरातआव दङ दाना नेक्स्ट कुइसन 19 नम्बर कुइसन असी रेंक इज रिलेटेड इन असी रेंकआ माजों सोमोन्दो दङ होननानै सोंदों अब्ला जोंहा अपसनाव होनाय बायदिलाय मा जागौमोन पुलिस जोंहा पुलिसजों मा असी रेंकआ सोमोन्दो दङ असी माने ये मा अफिसार कमान्डिं अब्ला बिनि राइट एन्सार मा जागोन पुलिस फैदो दाना नेक्स्ट कुइसन दिनैनि जोबथा कुइसन दिनै जुदि समबार जायोब्ला 29 साननि उनाव मा बार जागोन अब्ला जोंहा सप्तासेयाव बेसेबां थायो होनोब्ला जोंहा सप्तासेयाव 7 सान नङा होमब्ला अब्ला जोंहा 7खौ बेसेबां राननांगोन नङा होमब्ला अब्ला जोंहा 4जों रानोबा बेसेबां थाङो 28 नङा होमबा अब्ला जोंहा बेसेबां आद्रा थायो जोंहा सानसे आद्रा थाबाय नङा होमबा सानसे जोंहा बै सानसेखौ समबारजों प्लास खालामोब्ला मा मोनखो मंगलबार मोनबाय अब्ला बिनि राइट एन्सार मा जागौमोन मंगलबार नङा होमबा नोंथांमोना बे गासै 20 कुइसनाव बेसेबां हाखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलायबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो आरो शेयार खालामनानै हो आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम आं बिदिनो गासिबो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय भिडिअ लानानै फैबाय थायो दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन